Good morning everyone guys. खानाय सानाय लावजोब्बाय खानाय सानाय हानो मोनथाराखै मा जागोन उपाय गैया। दैमाया मैया अखा हानानै बेया देरदोलै नायनि र' खाथियाव थांनानै। हैद मा एसे हाबद'। तामाम देरदो सं दैया। दाखालि साननैसोसो देरखांबाय ओमफ्राय साननैसो गैथ'लायामोन दा नाया माने माबायदि देरदो दैया। देरदो बया गिदिर जादों हा फिस्लायलावबायलै। बिराद हाब्रुमोन इखिनियाव आथिङानो जिबायदि हाबदो। फाथैना इयो। नै जा इखो जानांगोनलै साननैसो उनाव ना इखो जानांगोन बा। बहुत मुश्किल हाँ दुर्गा पूजा में खाऊंगा इसको खाऊंगा ये जाय अखा बोथोराव थांनो जेरावबो थांनो हाया जायोना बाल भिडिअ सिडिअ बानायनोबो अखा हागाबा थांनांगोन ब्लग बानायनो ना मा आसोल नै लाजिदै थ' इयाव दसे जिरायना लानोसै ओमफ्राय उनाव थाइजौ ना मा होनदोंलै जोंनिफ्राय अखायानो गारला मिथिगोना लोगोफोर नाया माने नै दा आरो अखा हाबावबाय दङ इमान अखा हाबाय अखा हानायानो बन्द' जाया मिथिगोना राजा नायनानै राजा अ गुड इभिनिं गाइस गुड इभिनिं वाव हेड नुयो जोंनि लामाखिनिखौ इखिनिखौ अखासो हागोन नामाब्रा लिजन भाई बारिश आने वाला है क्या अगर बारिश आएगा तो दिक्कत हो जाएगा यार जों खारनांगोन बिदिनो जथा गानना फैदों आंथ' गामसासो गानना फैदो नायनोसै थ' गाइस 5 किल'मिटार खारगोन 5 किल'मिटार दाखालि 5 किल'मिटार खारदोंमोन दिनै 6 किल'मिटार खारनायनि सेस्था लानांगोन माने 6 किल'मिटार खारबाथाय पुरा माने बिखा सिखा सालांजोबो माने खारनायनि बारा एक्सपिरियेन्स गैयाना जोंनाव